बरायबाय दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो आं दिनै नोंथांमोननो देखायनो सानदों नीलेश्वर ब्रह्म एबा जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बिफाङाव बानानै मेथाइखौ माबोरैहाय हारमनियामाव दामो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो सोलोंनोबा सोलोंनो हागोन। आं फिंगारिंखौ देखायनाय जागोन। बिनि स्केला जाहैबाय इ मेजर सि डि इ मेजराव खनगोन। दे बिदिब्ला नायलांदो। बिफाङाव बानानै बिखाफोर जाफोर जा जुगुगु जुगुगु दाउथु गाबदों दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवारि जुलि सना जाथि बासि बासि हौवा बासि बासि फिसाइ जबोला हाबनांगोन आगै सना हाबनांगोन आगै मैनागुरिनि सेवारि जुलि सना। अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव नायदाव दावबोलायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसा। अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव नायदाव दावबोलायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसा ना खुरसा ना खुरसाया गै मैनागुरिनि सेवारि जुलि सना। आंखौलाय गाज्रि दासाना गै नोंखौबो गाज्रि साना रावनिबो नङा नोङो आगै रावनिबो आंबो नङा संसाराव थाबोला मोजां गाज्रिजोंनो जुलि जागोन आगै मैनागुरिनि सेवारि जुलि सना। बिफाङाव बानानै बिखाफोर जाफोर जा जुगुगु जुगुगु दाउथु गाबदों हनै आगै दुखारु दाउथु गाबदों दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवारि जुलि सना मैनागुरिनि सेवारि जुलि सना मैनागुरिनि सेवारि जुलि सना। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बिफाङाव बानानै मेथाइआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै गाला आरो माबोरै मोनदों कमेन्टआव फोरमायहरनो दाबाव जाहाथे नोंथांमोना बेबायदि गानखौ आंनिफ्राय नुनो मोनबाय थायो आरो हारमनियामजों मारै दामनानै खनो बेखौ